जोङो दिनै जि प्रिति बर' बान्था बेखौ आरो लानानै जोंनि एन्टायार उदालगुरि आनसलिक सिङाव थानाय मोन 27टा गामिनि मेट्रिक पास जानाय फरायसुला फरायसुलिखौ जों बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो बे बरायनाय हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंनि जिल्लानिनो मानाग्रेड आइएएस जयपाल सिंह ब्रह्म दंमोन आरो बे मेलखौ बेखेवना होदों आगुनि जिल्ला आफादनि दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' बोसोनगिरि तरुन चन्द्र बारग' आफादगिरि लोगोसे बारग' बोसोनगिरि बिथाङा तरुन चन्द्र बर' दा बेवहाय जोङो गाहाय नेहाथारिखौ हमफानानै लाइमोन आफाद आरो माइनाव आफादा जि बरायनाय हाबाफारि बेवहाय जोङो जथेस्थ' खस्थ' खालामनानै जोंनि उन जोलै गथ'फोरखौ जों बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय टटेलि गासै जोङो सा 53 गथ'फोरखौ जों बरायनाय हाबाफारियाव मोनदों लोगोसे गार्जेन बिथांमोनाबो जोंजों बे बरायनाय हाबाफारियाव दंफैयोमोन। माबायदि रोखोमाव बरायदों फरायसा बिथांमोनखौ आरो बेयाव मोनसे बान्थाबो फोसावनाय नुदों प्रिति बर' बान्था बेयो माबायदि? दा बेवहायथ' जोङो बुंनांगोन 2013 मायथाइनिफ्राय जोङो प्रिति बर' बान्था प्रिति बर' एवार्ड बेखौ जोङो जाय बर' गथ'आ माने बर' मिडियाम फरायनानै बर' बिजोंजों फरायनानै बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोन्दों बे गथ'नो जोङो 10,000 जोङो दान होनाय जायोमोन। दा बेखौ जोङो देग्लाय जोंहा खाफाल गैया होननानै जों बुंनांसिगोन जाय दान होग्रा बिनि बिफा दारेन्द्र बर' बिथाङा रुंसारि जालांनायनि थाखाय जोंनिनो आगुनि दैदेनगिरि जोंहा मनिराम बसुमतारिया बे प्रिति बर' गोसोखां बान्थानि मुङाव 10 दान होनांगौ बेखौ बिथाङा देग्लाय होनाय जादों। इयुननि माबायदि इयुनावथ' जोङो फरायनायजों लोगोसे जोंनि उन जोलै जायफोर गथ'फोर बिथांमोनखौ फरायनायजों लोगोसे जोङो धोरोमनि आर लानानै जाहाथे जिउनि लामायाव देरहासार जानो हायो बेखौ जोङो थिथा खालामनानै जोङो बे फरायनाय हाबाफारिखौ लादों। खारन जों बयबो मिथिगौ बुहुमाव जोङो सासे मानसि जानोब्ला जोङो फरायनानै गावखौ जुदि एसे हमथा बिमा बिफानि बोसोनखौ जुदि मानिलाङोब्लानो सासे गथ'आ गोग्गोम सासे माने नोगोरारि जानो हायो। नाथाय धोरोमनि गोथौ गियान गैयाब्ला जों बे गथ'आ बा बै सुबुङा संसारनि लामायाव आसुखान्दा जानो गोनां जायो। बेनिखायनो जों स्पेसियेलि जोङो बाथौ धोरोमनि माखासे तत्त्वखौ लानानै बेवहाय बरायनायजों लोगोसे जों बिथांमोननि गियानखौ आब्रुथियै होनाय जायो। साबेसे फरायसा बिथां? बेवहायथ' जोङो दिनै 53 जन गथ'फोरखौ जों मोनदों आरो लोगोसे जोङो बिथांमोननि बिमा बिफा बेखौबो जों आबुङै जों मोनफानाय जादों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।